मागोनि फिथा संबाय नै लावदुमा आगोमाया लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि रसमेरि खाबुखौ बयखौबो फिन खनसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनैथ' बयबो गासैबो गामियावनो माने बयबो फिथा सौगोन नालाय ओमफ्राय बिनिनो आंबो दिनै फिथा सौहैनो ओंखारदों नै लाबाय आङो थांनोसै थ' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा नायलांबाय थादो ना मा बुङोथ' राजाया लाजिदों गथ'आ जोंहा फिथा सौहैनो नागिरदों ना राजा मागोनि नों जागोन ना जाया जागोन ओमफ्राय माथो सिगाङाव खारलांखो नों गोजाङाखै एकदम बोथोरा गुसुथारनै दोमैलुलु बारबो बारसोगारदों गोबावथार जाबायमोन लोगोफोर भिडिअ हगारनो मोनिया गोबां प्रब्लेमाव गोग्लैनानै दङमोन ओंखायनो आं माने भिडिअखौ हगारनो हायाखै बिनिखायनो दिनैसो फैदो गुसुथार नै बारा जि बार बारखाबाय दाबो फैया खारबो माबा थाब सिगां ट्रेक्टर खालामदों लोगोफोर बेनो जों गामिया नायलांबाय थादो बयबो जों गामिखौ लामाया बेयो दाख्लैसो बानायदों नै गोदानसो गस्ला गानदों बे माथो जादों नोंलाय नै जानि राजाया नै बारथिं बारथां लाजिलायबावोसो लावदुमा आगोमाया ना हरथारबावासो मालाय फिथा जाग्राफोरा फिथानि जानो नेग्राफ्रा मागो दमासिनि नोंथांमोनखौ गासिबो आंनि गोसो गोथारनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं फिथा सौनाय लोगोफोर मोनाबोलायबाय फिथाया देखांबोबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय